बाय माने टिकेट मोननो थाखायथ' बयबो बोलो होगोन कारण बयहाबो मोनसे माने इस्सा थायो जे गाव जिउआव जुदि एमएलए जानो हायो एमपि जानो हायो रायजो राजानि खामानि मावनो हायो बेबायदि माखासे थायो ओंखायनो पार्टियाव जिहेतु नेमानो बेनो जे बयबो टिकेट बिनो हायो नाथाय जोबनायाव पार्टिया सायख'नानै सासेखौल' होयो थिग जोंनाबो बेनोमोन बिजेपिआबो लुगैदों जायगा बिनि उनाव बिजेपिनि गेजेरावबो साथाम साब्रै टिकेट नागिरदों बिपिएफआबो नागिरदों जायगा आरो बिपिएफनि गेजेरावबो साथाम साब्रै टिकेट बिदों अदेबानि दा जिहेतु गासै पार्टियानो जनानै फाइनाल खालामबाय दा जाय फाइनाल खालामबाय बेनोसै आरो बेखौ जों बादा होनोबो हाला आरो दा गासिबो ज' जानानै दा देरहालांहोनायनि खामानि मावनांसिगौ गतिके बे राजखान्थियाव मोनसे मिथिंगायारि जाथाय आरो नेचारेल बे जाखायो आरो जाय सिरि जनानै थायो बेलाय अबावथो मोननो ओंखायनो एसे दावराव दावसिबो खालामनांगौ आंखौ सासे दिनै केन्डिडेट हिसाबै आंनिफ्राय माने गाहाम हामलायनाय बावहरदों केन्डिडेट हिसाबै बाखिथ' दा दावहा माने भटनि दावहा गतिके रायजोनि खाथियाव जों थांनांगोन दा रायजोनि खाथियाव जों मा मेसेज लानानै थाङो आरो बेवहाय रायजोआ सोरनिखौ मोजां मोनो ओंखायनो अलरेडि बुंबाय आंनि मेसेजआ जौगाखांनायनि आंनि मेसेजआ बिटिसि सरकारनि दारै माने तामुलपुरखौ जौगाखांहोनाय आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दारै एनडिए सरकारनिफ्राय तामुलपुरनि जौगाखांनाय जोंहा दिनै तामुलपुरा जिल्ला जाबाय नाथाय अफिसफ्रा आदालतआ जाजोबाखै बेखौ आहा खालामनांगौ दिनै जा मेडिकेल कलेज जाबाय बेखौ जों जाहाथे फैगौ बोसोरावनो एकाडेमिक सेसनखौ आरम्भ खालामनो हायो जोंहा दिनै मडेल कलेज दं नाथाय न' बां लुनाया जाजोबाखै गतिके बिनि थिखादारखौ जुदि माने आयेनगत भाबै बे मावनांगौ मावाखैबा ब्लेकलिस्ट खालामनानै गोदान थिखादार लागायनानै बोसोरसेयाव न'खौ कमप्लिट खालामनानै जोङो साइन्स स्ट्रिमखौ बेवहाय आरम्भ खालामनो हायो नामा कारण तामुलपुराव जोंहा साइन्स स्ट्रिम गैया थ' बिनि अनगाबो आबादारिफोरनि थाखाय इरिगेसन मानसिफोरनि थाखाय लोंनाय दै आरो बेबायदिनो माने मा होनो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय माने बोरैहाय जोङो बिसोरनि जिउखौ गायसननो थाखाय साख्रि बाख्रि मोननायनिफ्राय लानानै सोब खामानियावनो बिसोरखौ माने आखा फाखा खालामनानै स्किलनि ट्रेनिं होनानै जोङो माने मोनसे कर्म संस्थापन जायखौ एमप्लयमेन्ट जों होनो हायो बिनि खामानिखौ जों मावनांगोन आरो बिनि थाखाय आं माखासे प्लेनिं लाबाय थादों आरो आथिखालनि मुगायाव जोङो डिजिटेल बे मुगायाव माने एआइनि दारै गोबां खामानि मावनो हायो न'आव थानानैनो बेफोरखौ मावनो हानाय आं गासै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय माने राहा लागोन जानांगौआ दिनैथ' मोनसे रोखा बिदिन्थि जाबाय जे माने बिपिएफ बिजेपि आरो एजिपि जयैनो दिनै आंनि नमिनेसन होनायाव बाहागो लाफैजोब्बाय आरो आं सानो जि हाजार हाजार मानसिफ्रा दिनै खावलायनाय लेखा बेवहाय नमिनेसनाव आंजों हेफाजाब होफैबाय बेखिनि मानसिया जुदि थानानै खामानि मावोब्ला माने गासिबो जायगानिफ्रायनो जोङो समर्थनखौ मोनगोन आरो आं सानो जिहेतु बिटिसिआव हाग्रामा महिलारि मानवगिरि बिथांनि दैदेननायाव बिपिएफ आरो बिजेपिनि सरकार आरो आसामावबो मानवगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव एनडिए सरकार जागोना खाथां जाबाय कारण कंग्रेसफ्रा दिनै जोबस्रांबाय बिसोरनि जितु एलायन्समोन बे एलायन्सफ्राबो फ्राय बायस्रांजोबनाय बायदि गतिके रोखायैनो नुखाबाय जे आसामाव हिमन्त बिश्व शर्मानि सरकार जागोन आरो बिटिसिआव हाग्रामानि सरकारा मानवगिरि हाग्रामानि सरकारा नोङो दिनै फैबाय थानाय 5 बोसोराव सोलिबाय थागोन थ' रायजोनो जौगाखांनाय नांगौ आरो जेला जौगाखांनाय नांगौ अब्ला माने जायफोर जौगाखांनायनि खामानि मावनो हायो बिसोरजोंनो थानानै रायजोआ खामानि मावगोन ओंखायनो आं सानो बे रायजोआ दा खुनु दिन माने सरकारनि हेंथायै माने थांनो गोसो जाया सरकारनि सापर्टआवनो थांगोन आरो दानि सरकारा लामा दालां स्कुल इउनिभारसिटि माने इरिगेसन गोबां बेबायदि खामानि मावदों नाथाय बिनि अनगाबो न'खर न'खर जौगाखांनो हानाय बायदि दिनै सरकारा खामानि मावदों हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे रेशन कार्डनिफ्राय लानानै दिनै निजुत मयना जोंनि फरायसुलिफोरनो रांखान्थियारि मदद होनाय बाबु आसनि लानाय फरायसाफोरनो रांखान्थियारि दिनै स्किम होदों दिनै अरुणोदय जोंनि माने गरिब मानसिफोरनो बेखौ होदों दिनै पिएम किसान आबादारिफोरनो बे आसनिखौ होदों दा बेबायदिनो सानथ्र'हायै महिला उद्यमिता गासै आइजोफोरनो बिमाबो मोन्दों फिसाजोबो मोन्दों बिहामजोबो मोन्दों माने बे रोखोमनि जाहाथे न'खरा जौगाखांनो हायो गतिके बेजों थाया आरो दस्रा सोरजों थानो रायजो राजाया ओंखायनो आं सानो मा आङो सासे एनडिएनि केन्डिडेट हिसाबै बे बिसायख'थियाव आं बेबायदि जेबो गोब्राब जागोनखौ नुहुराखै